खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि SBBodo News चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। रायजोआव बिसायख'थिनि फिथाइया फोसावजानो गेजेराव सानसेल'सै। बिसायख'थिनि भट साननाय सानखौ नोजोर होनानै आसाम सोरखारा 2 मे आरो 3 मेखौ ड्राइ डे फोसावदों। अदेबानि गासैबो जौ दखाना बन्द थागोन। नाथाय बबेबा जिल्लानि सिङाव भट साननाया एबा फिथाइ फोसावनाया 3 मेनि फुंनि 11 रिंगानि सिगां जोबोब्ला अब्ला बैफोर जिल्लायाव 3 मेआव जौ दखाना बन्द थानाय नङा। मोब्लिब बिफाननि सांग्रांथि गैयिनि थाखाय जिउ खोमानो गोनां जाबाय सासे 7 बोसोर बैसोनि गथ'साया। जिउ गोमानाय गथ'साया बाक्सा जिल्लानि तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय भारत भुटान सिमानि खावलिनि तरुन गामिनि रवि मण्डलनि फिसाज्ला प्रशान्त मण्डल। जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला थांनाय सानसे सिगां बारहुंखा बारनायजों ओनसोलाव गोबां मोब्लिब थारफोरा जनानै हायाव गोग्लैनानै दंलाबायोमोन। बे खौरांखौ मोब्लिब बिफाननो मिथिहोनाय जादोंमोनब्लाबो मोब्लिब बिफाना बेनि सायाव जेबो सांग्रांथि दिन्थियाखैमोन एबा फाहामनो फैयाखैमोन। जाथाय जानाय सानखालि 7 बोसोर बैसोनि प्रशान्त मण्डलआ चन्द्रपुराव थानाय बिमायनि न'आव गेलेगासिनो दंमोन। बेयावनो मोब्लिब थार जनायाव गाफ्लांदोंमोन। गिबियाव मोब्लिब गैयामोनब्लाबो उननि समाव मोब्लिब बिफाना हरखाब मोब्लिब हरनायाव गथ'सायाव जिउ खोमानो गोनां जादों। बिसायख'थि जोबनानै बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि समा खाथियावनो सफैबाय। नाथाय माखासे ओनसोलाव बिसायख'थिखौ लानानै एना एनि जानाया दासिमबो जोबनानै थाङाखै। बिजेपिखौ मदद खालामनायनि दायाव नखरनैया गामिनिफ्राय एरख'जाबाय। मख'नो गोनांदि बे जाथाया काछार जिल्लानि सिङाव थानाय सनाय बियाबनि धनेहारियाव जादों। जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला बिसायख'थिनि समाव रन्जन मणि लास्कार आरो नाजमुल हक चौधुरी बिथांमोन सानैया सनाय बियाबनि बिजेपिनि बिजाथि आमिनुल हक लास्कारनि जानानै पलिं एजेन्ट महरै भट मिरुआव जिरायदोंमोन। गामिनि रायजो राजाफ्रा बिजेपिनि बिजाथिनि एजेन्ट महरै भट मिरुआव जिरायनायखौ गोबां बार हेंथा होदोंमोन। नाथाय मानियैलाय गामिनि रायजो राजाफ्रा बिथांमोन सानैनि बेरेखा जादों। गामिनि रायजो राजाफ्रा बिजेपिनि मददगिरि सानैखौ गामिनिफ्राय एरख'नायजों लोगोसे गामिनि मान सन्मान जानाय आरो गामिनि खहा खालामनायनि थाखाय सानैनिबो हेंथायै 7,50,000 राङै जुरिमाना फोसावदों। बेनि अनगायैबो मस्जिदाव हाबनो मोना बायदि बायदि आयेन बानायनानै गांसे फोसाव बिलाइबो दिहुनदों। बेबायदि जाथाय जाखांनायनि उनाव बिजेपिनि मददगिरि सानै बिथाङा दुखु मोननाय फोरमायथिदों। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला रायजोफोरनि बेबायदि खालामनायाव बिथांमोननि नखराबो जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। बेफोर गासै जाथायखौ लानानै बिथांमोनहा दा सनाय पुलिस थानायाव एफआइआर होबाय। मख'नो गोनांदि नैथि खोलोबाव जानाय बे सनाय बियाबनि सिङाव थानाय धनेहारिनि 109 भट मिरुआव बिजेपिनि बिजाथि आमिनुल हक लास्कारनि रैखाथि बिफाननि गुलि गावनायाव 4 सुबुङा जोखोम जादोंमोन। बेनि थाखायनो बे भट मिरुआव उननि समाव भट होनाया जाफिनदोंमोन। भारत हादराव कर'ना भाइरासनि गोसारनायखौ होबथानायाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा फेल जादों एबा जेनदों। बे खोथाखौ बुंथिदों इन्डियान मेडिकेल एस'सिएशन (IMA) नि नेशनेल भाइस प्रेसिडेन्ट डक्टर नबजत दाहियाया। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया सासे सुपार स्प्रेडार एबा कर'ना भाइरासखौ बांसिन गोसारहोग्रा। नैथि दोहौनि कर'ना भाइरासनि गोसारफिननायजों भारत हादरा गोबां गाज्रि थासारियाव गोग्लैनो गोनां जादों। जेरै गोबां देहा फाहामसालियाव अक्सिजेन गैयैनि थाखाय फाहामसालियाव थोजासे बिसना आरो एम्बुलेन्स गैयैनि थाखाय बेरामिफोरा जिउ खोमानो गोनां जादों। बेखौ नोजोर होनानैनो IMA नि प्रेसिडेन्ट डक्टर नबजत दाहिया बिथाङा बे खोथाखौ बुंथिदों। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि जेब्ला कभिड-19 नि गोसारनायखौ लानानै गासै मेडिकेल डिपार्टमेन्टआ कभिड-19 नि गोसारनायखौ माबोरै होबथानो आरो माबोरै कभिड-19 नि नियमखौ सुबुंफोरनो फालिहोनो बेनि सायाव बायदि राहा लाबाय थानाय समावनो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा कभिड-19 नि सांग्रांथिनि सायाव जेबो राहा लायालासे गिदिर गिदिर राजखान्थि मेल मिथिं खुंनायावसो मुखुब जानानै दंमोन। बेनि अनगायैबो माखासे गिदिर गिदिर धोरोमारि हाबाफारि जेरै कुम्भ मेला बेफोरखौ खुंनायाव जेबो हेंथा होआखैमोन। जायनि थाखाय भारताव कर'ना भाइरासआ गाज्रियैनो गोसारफिनदों आरो गोबां सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। बेनि अनगायैबो आबादारिनि 3 बिलनि हेंथायै सोमावसारनायफोरनिबो जेबो राहा खालामनानै होयैयाव लाख लाख सुबुंफोरा थुबुर जानानै सोमावसारदोंमोन होननानैबो बुंथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि थांनाय 1 बोसोराव प्राइम मिनिस्टार मदिया कर'ना भाइरासखौ होबथानो जेबो राहा खालामाखैमोन। जायनि थाखाय बे थासारिया जानो मोन्दों आरो दा गोबां देहा फाहामसालिफोराव गोबां जेंनाया नुजाथिदों। बेफोर गासैबो प्राइम मिनिस्टार मदिनिनो थागथियारि गैयैनि थाखाय जानो मोन्दों होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों बिथाङा।
रिपर्टनि बायदिब्ला 2004 मायथाइनि उनाव भारत हादरा गुबुन हादरनिफ्राय मदद लानो गोनां जायाखैमोन, नाथाय दा गुबुन हादरनिफ्राय गोबां मदद लानो गोनां जादों। मोनानि समाव रायजोआव कारफिउ होनाया BPFनि खहा लाबोनो हागौ। बे खोथाखौ बुंथिदों सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि BPFनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। बिथाङा बुंथिदों दि रायजोआव मोनानि समाव कारफिउ होनाया राजखान्थियारि सोलो। मोनानि समाव कारफिउ होनानै EVMखौ खावनो खैसार खालामदों होननानैबो अजद दैखांदों प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। बिथाङा बुंथिबावदों दि सोरखारा BPF हान्जाखौ फेजेननो थाखाय बिसायख'थिनि सानसे सिगां आरो बिसायख'थिनि सानावबो बायदि बायदि सोलो बाहायदोंमोन आरो बे खामानिखौ क'क्राझारनि SP राकेश रशना सोरखारनि एजेन्ट महरै खामानि मावदोंमोन आरो दा फिन बिसायख'थिनि भट साननायनि सिगां सोरखारा BPF हान्जाखौ फेजेननो थाखाय सोलो खालामदों होननानै बुंथिदों बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ। सोरखारि सुलुंनिफ्राय मिथिहोनाय बायदिब्ला सानजा क'क्राझाराव प्रमिला रानी ब्रह्म बिथाङानो देरहागोन, नाथाय मोनानि समाव कारफिउ होनायासो खैफोद लाबोनो हागौ होननानै माखासे सोरखारि मावथिफोरा मिथिहोदों होननानै बुंथिनायजों लोगोसे गासैबो बिजाथिफोरखौनो सांग्रां जानानै थानो थाखायबो बिथोन होदों होननानै फोरमायथिदों प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। मोनानि समाव कारफिउ होनायनि सायाव बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ बुंथिदों दि मोनानि समाव कारफिउ होनानै कर'नाखौ फोजोबनो हाया, मानोना मोनायाव मानसिफोरा उन्दुयोसो। बेनि अनगायैबो बिथाङा सोंथि खालामबावदों दि बिसायख'थिनि भट साननायनि सानबा सिगांसो मोनायाव कारफिउ होनायनि ओंथिया मा होननानै। बेनि अनगायैबो खौरांगिरिफोरा प्रमिला रानी ब्रह्म बिथांनाव सोंथि खालामदोंमोन दि BJPआ BPFजों स्रोदै सावरायलायदों होननानै खौरां मोननाय जादों, बेनि सायाव मा बुङो होननानै। बेनि फिन प्रमिला रानी ब्रह्मआ बुंथिदों दि BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा दा बाहेरायावसो दङ, बेनिखायनो बेफोरनि सोमोन्दै जेबो मिथिया होननानै फिन होफिनदों प्रमिला रानी ब्रह्मआ। मोनफ्रोमबो बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि साननैसो सिगां माखासे सार्भे खालामनानै बबे हान्जाया बेसेबां मासियाव देरहासारनो हागोन बेनि सायाव एग्जिट पल दिहुननाय जायो। आसाम बिधानसभानि सायाव माखासे निउज चेनेलफोरा दिहुननाय एग्जिट पलनि बायदिब्ला CNX रिपाब्लिक TVनि बायदिब्ला BJP प्लासआ 77 निफ्राय 84 मासियाव देरहासारनो हागोन, कंग्रेस प्लासआ 40 निफ्राय 50 मासियाव देरहासारनो हागोन आरो गुबुना 1 निफ्राय 3 मासियाव देरहासारनो हागोन। ABP निउजनि बायदिब्ला BJP प्लासआ 58 निफ्राय 71 मासियाव देरहासारनो हागोन, कंग्रेस प्लासआ 53 निफ्राय 66 मासियाव देरहासारनो हागोन, गुबुना 5 मासियाव देरहासारनो हागोन। इन्डिया टुडेनि बायदिब्ला BJP प्लासआ 75 निफ्राय 85 मासियाव देरहासारनो हागोन, कंग्रेस प्लासआ 40 निफ्राय 50 मासियाव देरहासारनो हागोन आरो गुबुना 1 निफ्राय 4 मासिसिमाव देरहासारनो हागोन। TV9नि बायदिब्ला BJP प्लासआ 59 निफ्राय 69 मासियाव देरहासारनो हागोन, कंग्रेस प्लासआ 55 निफ्राय 65 मासियाव देरहासारनो हागोन, आदार्सआ 1 निफ्राय 3 मासियाव देरहासारनो हागोन। टाइम्स नावनि बायदिब्ला BJP प्लासआ 65 मासियाव देरहासारनो हागोन, कंग्रेस प्लासआ 59 मासियाव देरहासारनो हागोन आरो गुबुना 2 मासियाव देरहासारनो हागोन। बेफोर गासैखौबो नोजोर होनानै जोबथायाव मोनसे एग्जिट पल दिहुनबावनाय जादों। बेयो जाहैबाय BJP प्लासआ 66 निफ्राय 74 मासियाव देरहासारनो हागोन, कंग्रेस प्लासआ 5 निफ्राय 58 मासियाव देरहासारनो हागोन आरो गुबुना 1 निफ्राय 3 मासियाव देरहासारनो हागोन। आल्फा उदखारि हान्जानि सासे कामान्डारखौ गावथारनो हादों आरो गुबुन सासेखौ हमनो हादों। बङाइगाव जिल्लानि मानिकपुर पुलिस थानानि सिङाव थानाय बेसिमारियाव आल्फानि सोद्रोमाफोर थानायखौ स्रोद खौरां मोननानै आसाम पुलिसआ अपारेशन खालामहैदोंमोन। बेयावनो आसाम पुलिस आरो आल्फानि गेजेराव गावलायलायनायबो जादोंमोन। बे गावलायलायनायावनो आल्फानि वेस्टार्न कमान्डनि कामान्डार दैपेन साउथ, जाय आल्फानिनो हाथियार गथायनाय दृष्टि राजख'वानि जायगायाव थिसनजादोंमोन, बिथाङा बे गावलायलायनायाव गुलि नांजानानै जिउ गोमाबाय आरो आल्फानिनो गुबुन सासे सोद्रोमा पद्म रयखौ हाथियारजों लोगोसे हमनो हादों। जाथाय जानाय बे जायगानिफ्राय आसाम पुलिसआ गुबुन मोनसे हाथियारजों लोगोसे थरसे ग्रेनेडबो हमनो हादों। बे खौरांखौ आसामनि DGP भास्कर ज्योति महन्त बिथाङा फोरमायथिदों। लोगोसे बिथाङा मिथिहोबावदों दि आल्फाया मोनसे गिदिर लांखारनाय जाथाय खालामबावनो नाजादोंमोन। बे खौरांखौ आसाम पुलिसआ मोननायनि उनावनो गोख्रोङै सिग्रोमनाय खामानिखौ मावदोंमोन। धुबुरीनि सासे आइजोनि गोरबोआव खेबसेयैनो 4 गथ'सानि जोनोम जादों। आइजोनि मुङा सुवर्णा घोष। बिथाङा रङियानि स्वास्ति देहा फाहामसालियाव गथ'साखौ जोनोम होदों आरो बिथाङा सिनियर डक्टर हितेन्द्र कलिताजों फाहामथाय लाबोबाय थादोंमोन। खेबसेयैनो 4 जोनोम जानाय गथ'फोरा 2 हौवासा आरो 2 हिनजावसा। 4 गथ'साया मोजां हालोदाव थानायजों लोगोसे जोनोमगिरि बिमायाबो मोजाङैनो दङ। खेबसेयैनो 4 गथ'सानि जोनोम जानायाव गथ'सानि बिफाया गोजोन मोननाय फोरमायदों आरो इसोरनि दान होनानैबो बुंथिदों।
आसामजों लोगोसे गासै मोनबा रायजोनि भट साननाया 2 मेआव जागोन। दिनै 30 एप्रिल बिसायख'थिनि भटआ सानजानो गेजेराव सानसेल'सै। बिसायख'थि जोबनायनिफ्राय लानानै बिसायख'थिनि भट साननायनि साननै सानथाम सिगांसिम इभिएमखौ लानानै बेले-बेजे खालामनायनि खनले अजद होदों कंग्रेसआ। कंग्रेसनि दैदेनगिरि रिपुन बराया माखासे अजद लानानै चिफ इलेक्शन कमिशनारनो लाइजाम हरनाय बायदिब्ला डिब्रुगड़ जिल्लानि सिङाव थानाय गोबां बियाबफोर जेरै मरान, लाहौल, डिब्रुगड़ आरो चाबुआ बेफोर बियाबफोराव गोबां पोलिं स्टेशननि इभिएम, कन्ट्रल इउनिट, बेलट इउनिट आरो वीवीपैटनि आइडि नाम्बारफोरा फर्म नाम्बार 17C नि आइडि नाम्बारफोरजों गोरोबलाया। बेनिखायनो बेफोर पोलिं स्टेशननि इभिएम, कन्ट्रल इउनिट, बेलट इउनिट आरो वीवीपैट बेफोरखौ सोलाय-सोल' खालामनायनि सन्देह खालामदों आरो बेखौ लानानै बैफोर बियाबनि बिजाथिफोरा डिब्रुगड़नि जिल्ला बेंगिरिनिसिम कमप्लेनबो फाइल खालामदोंमोन। नाथाय दासिमबो डिब्रुगड़नि जिल्ला बेंगिरिया बेखौ लानानै जेबो खेंफोरथि होआखै। मख'नो गोनांदि डिब्रुगड़ जिल्लानि सिङाव थानाय मरान बियाबनि गासै 13 पोलिं स्टेशन, लाहौल बियाबनि गासै 10, डिब्रुगड़ बियाबनि गासै 18 आरो चाबुआ जिल्लानि गासै 2 पोलिं स्टेशनफोरनि इभिएम, कन्ट्रल इउनिट, बेलट इउनिट आरो वीवीपैटनि आइडिफोरा प्रिसाइडिं अफिसारा होनाय फर्म 17C आव थानाय आइडिफोरजोंबो गोरोबलाया। बेनि अनगायैबो थाकुवाखाना बियाबनि 2 पोलिं स्टेशननि इभिएम, कन्ट्रल इउनिट, बेलट इउनिट आरो वीवीपैटनि स्लिप एबा टेगफोरखौ स्ट्रं रुमनि बाहेरायाव गोग्लैनानै थानाय हालोदाव मोन्दों। बेफोरनि हेंथायै रिटार्निं अफिसारनिसिम कमप्लेनबो होनाय जादों होननानै मिथिहोदों रिपुन बरा बिथाङा। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।